खुलुमबाय लक्ष्मी बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन गासैनोबोसिम काति गासा माइनाव फोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन गासैनिबो देहाया मोजाङै दङ होननानै। माइनाव फोरबोखौ मा होनानै बोरै फालिनाय जायो बेखौनो एसे दिन्थिनोसै आङो। बारा भिडिअखौ बानायनाय जादिया, मानो होनबा फुजाखौबो होबाय नालाय आंबो बाबाखौ एसे हेल्प खालामबाय। मा होयो बेखौनो दिन्थिनोसै एसे। जोङो दिनै लगायगोन आलारिखौ थालिरनि दुखनायाव। बेयावनो जोङो फिथाइ सामथाइखौबो होबाय, जा होनो गोनां बेयाव होबाय। जोङो गय खान्दि, फाथै खान्दि, गोरलै गयखौ होबाय आरो थिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय गोरलै गयखौ बाहायनायनि थाखाय। बेयाव जों होबाय, बुद होआखै, हानि दालिखौसो होबाय, माने हा सबाइखौ सोमनानै होबाय आरो दिनै जोङो बुद होआखै। जोङो होबाय गय खान्दि, फाथै खान्दि, नाइरें आरो हा दालि बेखिनिखौनो होबाय। गामियाव थानायबा दुब्लियाव हैनाय जागौमोन, जों दा गामियाव गैया नालाय, नैयावथ' दुब्लि गैया, बेनिखायनो जोङो न'आवनो लगायबाय आरो थानाय खथाफोरावबो लगायनायसै। माबा मोनसे फोरबो जाबाथ' जानाया फार्स्ट लिस्टावनो थाखायो, नङा होमबा लोगोफोर? बेनिखायनो जोंनि साइडजों आरो माने काति फोरबोआव फिथा जायो। बेनिखायनो जोंहा बानायदों दा नारेंखल आरो सुजिनि लाड्डु। ओमफ्राय बानायगोन गोरान फिथा आरो थावनि फिथा। बेखौनो नोंथांमोनजों आङो एसे शेयार खालामनोसै। जोंहा मा बानायखो बारा बानायसाखै, मोनथामल' बानायदो आरो। नै दा आइया बानायदो गोरान फिथा। आं सावना रोङा दे लोगोफोर, बेनिखायनो आइया सावदो। बेयाव होदो नालेंखर आरो सिनि। आइया बानायगासिनो नै, आङो साइडआव थानानै एसे आड्डा मारिबाय थादों आरो आइदों। अराव सावबा बांसिन साबसिन जायो, बेनिखायनो अरावनो सावनायसै आइया। अरनि सावनाय संनायखौथ' हाखाया, नङा होमबा? बेनि टेस्टियानो आलादा जाखायो। नै फिथा बानायनाया एसे बुरजा जाहांबाय। आंनियालाय मा खामानि, खालि भिडिअ लानाय आरो लेक्सार मारिनाय, बेनो आरो। थेवबो एसे हेल्प खालामफादो आरो, माने फिथाखौ साजाय जाबनायाव मोजां दोननांगोन ना, नङाबा बायगोन। बेनिखायनो आङो मोनसे खादायाव जाबगासिनोमोन आरो। बेखौनो हरबो जाबाय, बांद्राय भिडिअबो खालामदिया आङो। आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैब्लाबो लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन होननानै। बाय बाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच, लाभ इउ अल, बाय बाय।